Hello friends, दिनै JBL T450 Bluetooth headphone नि unboxing खालामनो नागिरदों आरो साउन्डनि क्वालिटिखौबो भिडिअ जोबनायनि उनाव खिन्थागोन आं नोंसोरनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोन जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंसोरनाव नटिफिकेसन थाङो आरो बे YouTube चेनेलाव unboxing भिडिअल' खालामनाय जानाय नङा गासिबो भिडिअखौ खालामगोन कमेडि एन्टारटेनमेन्ट गासिखौबो नोंसोर नायनो हागोन ओंखायनो साबस्क्राइब खालामना दोन जाहाथे नोंसोर उनाव नायलांनो हायो भिडिअखौ नायलांदो आं unboxing खालामलांसै आं बेखौ फ्लिपकार्टनिफ्राय बिहरदों नोंसोरबो बायनो गोसोबा फ्लिपकार्टनिफ्राय बायनो हागोन नायनो हागोन बक्सनि क्वालिटिखौ जेबो डेमेजबो जायाखै बक्सआ मोजाङैनो फैदों प्राइसआ 3499 नाथाय बेखौ 199 आवनो मोनगोन बे केबल चार्ज होनो थाखाय बेखौ बाहायगोन चार्ज जोबबा Wah, durun kadelan ini, jenis नुफेरालां बे हेडफन हेडले माइरि एफा सेफ्टि आरोना गयैनि थाखाय गनानै गाज्रि डेमेज जायैनि थाखाय आरोना बियो वाह डेन्जारलै बिदि जानांगौ दा हेडफनथ' हिटखा वाह नैबे सिबु नुगोलायनो दानो हिट बरिया जाखानो गानहरसिनो बेयाव चार्जनि केबल सोग्रा बियो बारा गोलावसो बारा गुसुंद्रायबो नङा मिडियाम चार्ज होनोबा बेयाव सोदो ओमफ्राय बेखौ एडाप्टाराव सोबानो जाबाय बरियालै हेडफना क्वालिटियाबो मोजां हिट जागोन क्वालिटिया बे डकुमेन्टस बेखौथ' रावबो पेपारखौथ' नायखाया फरायखायाबो बेखौथ' सोर नायो दानि जुगावलाय गासिबो मोनथिजोबखायो बाहायनोनो नोंसोर नायनो हागोन नायनो गोसो दंबा वारेन्टि कार्डबो दं बेयावनो आरो मारै इउज खालामो बिसोरखौ बेयाव देखायनाय दङ सोरबा जाय मोनथिया बेखौ नायनो हागोन दानि जुगावथ' बयबो मोनथिजोबखायो सोर नायग्रा दंबावो दानि जुगावलाय हेडफननि क्वालिटियावथ' बरियाखा नोंसोरबो नुबाय नायनो हागोन नोंसोरबो नै माबायदि बरियाखा आंबो नायनानै बरिया मोनदों मोजां मोनदों आरो नोंसोरबो बायनो गोसोबा फ्लिपकार्टआव बायनो हागोन आरो बिनि फुल भिडिअ रिभिउ नांगौबा उनाव आपल'ड खालामगोन आङो बेखौ इउज खालामखांनायनि उनाव बे मोनसेया जाबाय प्लास माइनास साउन्ड खमायना बारायनायनि बैयो मेन सुइच साउन्ड खमायना बारायनोबा बेयावनो हागोन आं मोनसे गान दामनानै खिथालांसै नोंसोर नायलांदो मा साउन्डखौ माबायदि खोनायो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय माबायदि मोनदों नोंसोर खोनानानै गानखौ